नेशनेल हाइवेआनो जा बबेबा कम्पानियावनो जा बबेबा गामियावनो जा माने जेरावखि जाया नैबेबायदि माने अर खामनाय जाथाया बेबायदि जाथाया जायोब्ला माने माखासे मानसिफ्रा जोंनि मानसिफ्रा माने मा खालामगोन मा थागोन जायो ओमफ्राय नायबाय थायो आरोना थ' बेबायदि नायबाय थानो गोनां गैया मानोना एकदम आर्जेन्टलि इमारजेन्सि मा खालामनांगौ नोंथाङा गामिनिब्ला नोंथाङा जुदि गामिनिब्ला मा खालामनांगौ नोंथांनाव जुदि जितुनाखि फायार ब्रिगेडनि जुदि नाम्बारा नोंथांनाव गैयाब्ला नोंथाङा मोनथियाब्ला डाइरेक्ट माने खाथियाव थानाय पुलिस स्टेसन आउटपस्ट बेयाव खारलांनानै बे जाथायनि सोमोन्दै नोंथाङा फोरमायहैनांगौ माने मा जायगायाव जादों बबे गामियाव जादों माने कारेक्ट एड्रेसखौ होनांगौ आरो पुलिस स्टेसनाव थांनानै अब्ला बे पुलिसा थाबनो माने फायार ब्रिगेड बेखौ बिथांमोना इनफर्म खालामगोन अब्ला थाबैनो फैनानै बेबायदि अर खामोब्ला खोमोरनो हायो मानोना ओरैबायदि जायो बबेबा जायगायाव गंसे जायगायाव खामब्लानो माने एकदम गासिबो जायगायाव खामलांनो नागिरो बिनिखायनो बेबायदि फायार ब्रिगेडखौ इनफर्म खालामनाया जोबोद गोनांथार आरो बे जाथायानो जादों कसुगावनि नेशनेल हाइवे जायखौ जोङो माहारियारि राजा लामा होनदों बे राजा लामायाव गंसे ट्राक गारिया बेलथायनानै टेंकिया खामदों आरो अर ब्लाव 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 जोंनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों दा बेयाव ड्राइभार आरो हेन्डिमेन बिसोरो खामजादों एबा दं होननानै खामजादों होननानै सन्देह खालामनाय जादों रायजो राजाफोरनि नोजोराव थ' नोंथांमोना आं फोरमायबाय मानोना बेबायदि जिथुनाखि इन्सिडेन्ट जाहाथे फायार जिथु अर खामोब्ला डाइरेक्ट थोंजों थांनानै नोंथाङा मा खालामनांगौ पुलिस स्टेसन आउटपस्टफोराव साइकेलजोंब्लाबो थांनानै बाइकजोंब्लाबो थांनानै थाबनो इनफर्म खालामनांगौ दा नैबे बोथोरा जोबोद गाज्रि माने नैबेखिनि बोथोरा माने बे समाव माने दा एकदम फागुन दाननि ओरैबो बार बारबाय थागोन माने अरखि फिसा बेरदेरनायानो बबेबा माइहुङाव खामोब्ला ओरैबायदि खोन खोन गामि दं बबेबा जायगायाव थ' बेफोरबायदि जायगायाव बिदि जाथाया जायोब्ला नोंथांमोना थाबैनो एकदम इनफर्म खालामथारनांगौ आरो रादाबखौ माने दैथायहरथारनांगौ आरो कारेक्ट एड्रेसखौ होयोब्लानो फायार ब्रिगेडआ एकदम इमारजेन्सि आर्जेन्ट फैनानै नोंथांनि अर खामनायाव खोमोरगोन थ' बे जाथाया नोंथांमोना जा नुनो मोनदों बे जाथायानो जादों कसुगावनि नेशनेल हाइवेआव जादों थ' बिनि अनगायैबो नोंथांमोननो मोनसे रादाब होनो सानबावदों मानोना दाखालि शिबरात्रिनि सानखालि सासे नाबालिका सासे उन्दै गथ'खौ माखासे दुथां माने एकदम ओरैबायदि माने दुथां मानसि माने दुर्बृत्त दुराचारि माने एकदम जाय माने एकदम जायखौ अमानबीय जायखौ जोङो मानसि होननानै साननो हाया जुनार होननानै साननो हायो बेफोरबायदि मानसिफोरा नैबे हिन्जावसाखौ बाल्थिं दैमायाव जिनाहारि खालामनानै बेयाव गारनानै गालांनाय जाथाया ओनसोल नाङैनो जोबोद माने दुंहाव थासारि खालामदों सोमोनांथावना गोमोनांथावना खालामदों थ' जोंनि गेजेराव बेबायदि जाथाया गले गले जानाया जाबाय थानाया खोब दुखुनांथावना आरो आसा खालामो पुलिस प्रखाखना बे जाथायनि सायाव मोजाङै माने स्क्रुटिनाइज इनभेस्टिगेसन खालामनानै दायनिगिरिखौ हमो आरो साजा होनो थाखाय बे समाव खावलायनाय थाबाय रायजो राजा नोंथांमोन थ' जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायनानै लाबाय आरो रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय गोजोन्थों जै जाथों बर' हारिनि सेस मानसिबो लागावजोब्बाय थैजोब्बाय दां ड्राइभार जा हनै मानसिया बाब्राबगासिनो दं थैबायलै हनै बाब्राबैनो थैबाय सेस Aduh. Ses. Air है। हाँ। Ses.
লাগাও এটা কি জায়গা হ্যাঁ কি জায়গা কুচুগাঁও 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 হ্যাঁ ট্রাফিক নাম্বার লেখা কুচুগাঁও শেষ ड्राइवर उठैबाय गासिबो थैजोब्बाय थैस सेस सेस नेशनेल हाइरडआवनो साफा लागाव गारियानो बे गोग्लैनानै बेरफुबाय थाव गारिबावसो सेस मानसि थिनसि खामथारजोब जाबाय बाब्राब बाब्राबनो सेस मा खैफोद खैफोद नुहैखोलाय यस गाड़ी और खालामजानाय और कुचुगाव गारि बेलथायनानै ड्राइभारा थैसिगोनलै खारनो हाखायाखैनो